My friends माने बिराद गिदिर जाथाय जादोंमोन आरोना माने हाग्रानि मैदेरा फैनानै हठादाव मोनसे गामियावहाय मोनायाव कारेन्ट शटआव थैबाय आरो बे कारेन्ट शट थैनाय मैदेरखौहाय फबदों दिनै आरो फरेस्टारफोर फैजोबबाय आसाम फरेस्टारफोर आरो बेयावहाय आं दंफायो बिथांमोना आं दसेनि उनाव देखायगासिनो दङ खाथि बे मैदेरा माबायदिहै थैखो आरो माबायदि जानानै माने थैलांखो मैदेरा बिथांमोन देखायगासिनो दङ मैदेरखौ माने दानख्रुबनानै एसे फबनाय जाबाय आरोना आं देखायगासिनो दङ या थांबाय थानोसै आरोना आदा ओमफ्राय नोङो बे गामिनिनो थागिबि बे गामिनि ना ओमफ्राय माबायदि जादोंमोन जाथायाहाय जाथाया माने आंबो एसे मोजाङै थानो मोनाखै गैयामोन हरनि समाव जेनेबा जादों आरो ओरैनिफ्राय गय आरो खेफायनानै न'आव बोख्लायनानै फैदों ओमफ्राय ओरै मानसिखौ होसोनानै माखासेया आरो बेयावनो दंमोन बागानावनो आदसा ओमफ्राय बागानाव थानाय हिसाबै माखासेया नैबे मा होनो नैबे सामफ्राम दंफांखौ बोख्लायदोंमोन सामफ्राम दंफां बोख्लायनायाव दा थाराबो गोग्लैफ्लाबाय दा बेवहाय मासेया ओरै मानसि होसोनानै थांफिननायाव नांहैदों ओमफ्राय बे लाइना मानसि होनाय ना बे होनाय नङा बेयो गिदिर लाइनानो माने नांदों आरो ना नै बे लाइनानो गोलैनानै नांदों मैदेरनियाव आरो मैदेरा बेयावनो माने थैनो गोनां जाबाय आरो ना ओमफ्राय मैदेरा खैथा दङमोन मैदेरा ओरैनोथ' बेयाव माथामल'सो दंमोन आरो ने ओमफ्राय सानाव जादों ना मोनायाव जानायमोन बे घटनाया हरनि 8:30 9:00सोआव जादों माबायदि जाथाया जादों आं बुंनोसै आरोना नै माने बे गामिनि इलेक्ट्रिक ना गामिनिफ्राय तार बोनाय बियो ओमफ्राय बे ताराव बे तार सादोंना बेयो माने बे गामिथिं लांबावदोंमोन बारि गेजेर गेजेरहाय ना ओमफ्राय सामफ्राम दंफाङाव नांबाय सामफ्राम फिथाइखौ मैदेरा जानो नागिरनायाव माने फदबनाय जाबाय आरो लाइना हाथिनियाव नांबाय आरो ना मैदेरनो नांबाय बे हिसाबै मैदेरा थैनो गोनां जाबाय आरो ना नै बेबायदिनो नोंथांमोननो देखायबाय बेबायदि आरो बेयावहाय थैनो गोनां जाबाय आरो ना मानसिफोर तामाम दंखायो बिराद मानसिखा नै बेयाव फबबाय आरो ना मानसिफोरा नै